रुनिखाता गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव साइकेल राननाय हाबाफारि। आसाम सोरखारा गुबुन गुबुन बोसोराव गोजौ फरायसालियाव फरायनाय 9 थाखोनि फरायसाफोरनो साइकेल राननाय हाबाफारि लाबोबाय थानाय नुनो मोननाय जादों। बे असिलायैनो देग्लायबो गोजौ फरायसालियाव फरायनाय 9 थाखोनि फरायसाफोरनो साइकेल राननाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो गुबुन गुबुन गोजौ फरायसालियाव फरायसाफोरनो साइकेल राननाय बादिनो रुनिखाता गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव 9 थाखोआव फरायनाय फरायसाफोरनो साइकेल राननाय हाबाफारि लानाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो 14 नं चिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, 10 दुवार दखरा एबसुनि आफादगिरि सनजित बसुमतारी। আজি ইয়াত উপস্থিত আমাৰ रुनिखाता हायर सेकेंडरी साइकेल डिस्ट्रीब्यूशन सेरेमनीটো আজি আমি 4 জানুৱাৰী 2025 ইয়াত অনুষ্ঠিত কৰিছিলোঁ। এই অনুষ্ঠানত আমাৰ रुनिखाता অঞ্চলৰ বিশেষ মান্যগণ্য ব্যক্তিসকলক যেনে ইউপিপিএলৰ সভাপতি বিৰদাও বসুমতাৰী ডাঙৰীয়াক ইয়াত নিমন্ত্ৰণ কৰিছোঁ। ইয়াত আমাৰ रुनिखाता অঞ্চলৰ ভিচিডিচিৰ চেয়াৰমেন ডাঙৰীয়া নীৰৱ নাৰ্জাৰী ডাঙৰীয়াকো মই আমন্ত্ৰণ কৰি আনিছিলোঁ। তাৰপিছত ইয়াতে আমাৰ रुनिखाता এছএমডিচিৰ সভাপতি কলেন্দ্ৰ বসুমতাৰী ছাৰকো মই ইয়াত আমন্ত্ৰণ কৰি আনিছোঁ। আৰু লগতে আমাৰ ইয়াত 10 দুৱাৰ আঞ্চলিক কমিটিৰ সভাপতি বিজিত বসুমতাৰী ডাঙৰীয়াকো নিমন্ত্ৰণ কৰি আনিছোঁ। আৰু লগতে আমাৰ ইয়াত रुनिखाता অঞ্চলৰে সোশ্যাল সার্ভিসত লিপ্ত আমাৰ শিৱচৰণ ডাঙৰীয়া ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াকো মই ইয়াত নিমন্ত্ৰণ কৰি মাতিছোঁ। আৰু লগতে আমাৰ ইয়াত উপস্থিত আমাৰ স্কুলৰে এক্স সভাপতি আৰু এছিষ্টেণ্ট টিচাৰ কমলনাথ শৰ্মা ডাঙৰীয়াকো ইয়াতে মাতিছিলোঁ। আৰু আমাৰ এক্স যিখন প্ৰেচিডেণ্ট আছিল আমাৰ মংগল হেমব্ৰম ডাঙৰীয়াকো মই ইয়াত মাতিছোঁ। আৰু সকলোক মাতি সকলোৰ নেতৃত্ব কৰ্মে আমি আজি আমাৰ যিটো 4 জানুৱাৰী যিটো আমাৰ সাইকেল সেৰেমনি বা ডিস্ট্রিবিউশন যিটো প্ৰগ্ৰাম আছিল এইটো আমি সফল কৰিবলৈ অগ্ৰগতি লাভ কৰিছোঁ। গতিকে মই আজি খুবেই আনন্দিত। আমাৰ বহুত দূৰ দূৰণিৰ পৰা আমাৰ এই স্কুলত ল'ৰা ছোৱালী পঢ়ে আৰু তেওঁলোকৰ অহা যোৱাৰ অসুবিধাৰ কাৰণে বহুত ল'ৰা ছোৱালী সময়মতে আহি নাপায়। সেইটো এতিয়াৰ পৰা তেওঁলোকৰ এই অসুবিধাটো নাথাকিব। আৰু চৰকাৰে যিটো আঁচনি লৈছে প্ৰত্যেক বছৰে আমাৰ নিউ কামাৰ্স 9ৰ ল'ৰা ছোৱালীক সাইকেল ডিস্ট্রিবিউশন এইটো চৰকাৰক লৈ মোৰ তৰফৰ পৰা বিশেষ চৰকাৰক ধন্যবাদ। আৰু আশা ৰাখোঁ যাতে আগন্তুক দিনতো চৰকাৰে এই আঁচনিখন চলাই যায় আৰু আমাৰ ল'ৰা ছোৱালী এই অঞ্চলৰ ল'ৰা ছোৱালী যাতে উপকৃত হয়। ক্লাস 9 অনলি ক্লাস 9 বয়েজ এন্ড গার্লস। নিউ কামার্স টোটাল আমাৰ 202 আছে নিউ কামার্স দিস ইয়াৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যন। গতিকে তেওঁলোকে পাব আৰু 202খন আমাৰ ইয়াত আহি পাইছে। তাৰ ভিতৰত আমি এতিয়া চেৰেমনিয়েলত আমি 10 জন ল'ৰা 10 জন ছোৱালীক আমি ডিস্ট্রিবিউশন কৰিছোঁ আৰু নেক্সট পৰ্যায়টো আমাৰ শিক্ষকসকলে এইটো ডিস্ট্রিবিউশন কৰিব। আৰু खुलुमनाय जासिबाय जोंहा आसाम सरकारनि जोहै जे जोंहा क्लास 9 नि फरायसाफोरनो जे साइकेल राननाय जे हाबाफारि बेखौ जोङो एसे सिगाङावहाय रुनिखाता गोजौसिन गेजेर फरायसालि बे फरायसालियाव जों रानखांबाय। आरो बे हाबाफारियावनो जोंहा रुनिखाता गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं जा सत्येन्द्र सिंह बिथाङा बाहागो लादोंमोन। रुनिखाता गोजौसिन गेजेर फरायसालिनि जा एसएमडिसिनि आफादगिरि जा कलेन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लादों। जोंनि 10 दुवार दखरा एबसुनि जा आफादगिरि सनजित बसुमतारी बिथाङाबो बाहाय बाहागो लादों। आरो जोंनि रुनिखाता बिसिडिसिनि जा मासिगिरि जा नीरब कुमार नार्जारी बिथाङाबो बाहाय बाहागो लादों। आरो जोंनि रुनिखाता गोजौसिन गेजेर फरायसालिनि जा एसएमडिसिनि बादग' आफादगिरि बिथांमोनहा बाहाय बाहागो लादों। आरो जोंनि रुनिखाता गोजौ फरायसालिनि जोंहा गोबां जोंहा फोरोंगिरिफोर जोंनि फरायसा बिथांमोनहा बाहाय बाहागो लादों। आङो दिनैहाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो साबायखर जासिगोन। दिनै आसामनि जोहै नैबे जिखिनि 9 थाखोनि फरायसाफोरनि जे साइकेल राननाय बे हाबाफारिया थांनाय बोसोरावबो सोलिदों, देग्लायबो सोलिदों आरो फैगौ बोसोरावबो निश्चय सोलिगोन। आरो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर जोंहा प्रमद बर' बिथांनोबो साबायखर जासिगोन। बिथांनि बे गोख्रों नाजानायाव बे हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दङ। आं आसा खालामगोन जायफ्रा दिनैहाय नैबे गोजौसिन गेजेर फरायसालियाव फरायनाय 202 फरायसाया दिनै बे साइकेलखौ मोननो हाबाय। दा बे फरायसाफ्रा जाहाथे नैबे साइकेलखौ मोननानै जाहाथे मोजां खामानियाव बाहायनांगोन। आरो जोंनि
सानफ्रोमबोनि जे फैबाय थानाय जे रेगुलारिटी बेखौ बिथांमोना जाहाथे मेनटेन खालामनांगोन आरो बे फरायसालियाव फरायनाय जा गोबां गोजान गोजान जायगानिफ्राय बे फरायसालियाव फरायफैयो बिथांमोना निश्चय गाबोननिफ्राय बिथांमोननि जे रेगुलारिटी बियो निश्चय जाफुंसार जागोन आरो आं आसा खालामगोन जाहाथे बे गावनि जेखिनि सोलोंथाइ लानाय बे सोलोंथाइ लानाया जाहाथे मोजाङै जागोन आरो बे सोलोंथाइ लानायनि गेजेरजोंनो जाहाथे फैबाय थानाय समाव गावनि आथिङाव गसंथानो हानाय मोनसे गुन गोनां सोलोंथाइ बेखौ आजावनो हागोन आं आसा खालामो जाहाथे बे ओनसोलखौ लुखांनायाव जोंनि गोदान जोलै जायफ्रा जे फरायसा फरायसुलिफोर दङ बिथांमोना जाहाथे गावखौ दानायजों लोगोसे समाज हादोर आरो ओनसोलखौ बिथांमोना निश्चय लुखांनो हागोन आं बेखौ मिजिं खालामो आं आसा खालामबाय बे हाबाफारिखौ जाहाथे मोजाङै मोजाङै खुंफुंनो हाबाय आरो इयुनावबो जों बेबायदिनो खुंफुंलांनो हागोन बेखिनि हाबाफारिखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायबाय गोजोन्थों।